फुंबिलिनि आफा बोराइ बाथौनि सेराव गोसो गोथारै बयखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय। ओमफ्राय दिनैनि बे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जेनाखि धोरोमारि दावबायनाय, बे धोरोमारि दावबायनायनि सायाव सारा मा बुंनो सानो? साफ्रोमबो जोंनि इउटुब नायगिरि आरो रायजो राजा साफ्रोमनिसिम दिनैनि गोथार फुंबिलिनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जासिहरबाय। दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जोङो आफादनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुम्मा आरो खेराइ फोरबो खुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो ओंखारदों। बेयावहाय जोंनि हाबाफारिया जागोन उदालगुरि जिल्लानि राङागरा गेलेग्रा फोथार, राङागरा उदालगुरियाव। बेयावहाय जोंनि आफादनि कनस्टिटिउसन बायदियै आरो बिथोन बायदियै जोङो बाहागो लानो ओंखारदों। दा बेयावहाय जोंनि जिल्ला आफादनिफ्राय गं 14 दख'रा आफादनिफ्राय बाहागो लादों। दा जोङो ज' जाबाय। दा खबरसे उनावनो जोङो रौना बेयावथ' जिल्ला माने जोङो गासै आसामाव थानाय जिल्लाफोरनिफ्रायनो बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो बाहागो लागोन, जेरै बेंगल, अरुणाचल, नागालेण्ड आरो बाहेरा देशनिफ्राय नेपालनिफ्राय बाहागो लागोन। बिथांमोना दा जोंजोंनो दंफायो। बेजों लोगोसे बांलादेशनिफ्राय फैगोन। दा दावबायनायनि बेलायाव आफा बोराइ बाथौनि सेराव सारा माबाफोर बुंनो सानो नामा? बेखौनो आसा खालायो आफा बोराइ बाथौआ जाहाथे रामै जोंनि हाबाफारियाव जे बाहागो लागोन जोङो गाहामैनो सौहैयो आरो बयबो गोथार आरो सान्थियै गोग्गो देहाजों जाहाथे दावबायनो हायो बेखौ आफा बोराइ बाथौआ आर'ज गाबबाय। लोगोसे बे हाबाफारिया गाहामैनो जाफुङो। आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।